इलेक्शन फाथिया भिलेज नटिफिकेशन खामा फान्डनि बेलायाव दिनै 13 कोटी बा 13.5 कोटीयाव जोंहा मा जानो 10 लाख सुबुङा 10 लाख बिटिसिनि बायजोआव 10 लाख माहारि दं जोंनि बर' माहारि दिनै बे 13 करोड़ थाखायथ' जेबो जाया बेखौ बिसोर बुजिनांसिगौ आरो माने प्रटेस्ट खालामनांगौ बेनि बिसय Constitution of the Bodo People's Party BPP and party's discipline and decorum failing which I shall be liable to persecution as per the provision of the Constitution of the political party. Yours sincerely. Signature go to full name collect date आरो दिनै जोङो जोंनि जि गोदान राजनीतिक हान्जा बिपिपि जों सनितपुर जिल्लायाव दिनै दाफैबाय आरो जोङो सारा आसामनि 24टा जिल्लायाव जों दानो सानदों बेखौ दिनै सेन्ट्रेल बडि दाबाय दा डिस्ट्रिक्ट बडि जों दागालांगासिनो दं आरो डिस्ट्रिक्ट बडि दाखांनायनि लोगो लोगो जोङो समस्ति बडि दागोन बेनि उनाव प्राइमारि बडि जों दागोन आरो जों दिनै सेकेन्ड टाइम मैया जोङो गुवाहाटियाव दादोंमोन फार्स्ट गुवाहाटियाव दादों सेकेन्ड दिनै सनितपुर गाबोन बिश्वनाथ बिदिनो माने कन्टिनिउ जों थांबाय थासिगोन आरो सिरियालि दिनैनि जोंनि जिथुनिखि बर' इउथ बा बर' लाइमोनफोरा दिनै गोबाङानो राजनिति बेलायाव गैया माने दिनै बेनिखायनो बयबो आरो जोंनि लाइमोनफोरा पलिटिकेल बेलायाव माने राजनिति बेलाखौ माने मैखोम बाहागो लानांगौ जेरै गुबुन हारिनि मानसिफोरा जेरै लायो दिनै कंग्रेसआवनो जा दिनै बिजेपियावनो जा गुबुन गुबुन हारिनि मानसिया जेरै लायो बेबायदिनो जोंनि लाइमोनफोराबो जोंनि लाइमोनफोरखौ जौगाहोनो थाखाय माने पलिटिकेलि माने फैनांसिगौ आरो जोंनि बे बिपिपिआव माने इउथ बिपिपिआव बाहागो लाफैनांगौ आरो लागोन होननानै आं सानो आरो दिनैसिमबो समस्ति दानाया जाफुङाखै दा लाइमोन हिसाबै नोंथाङा मानि गोहोजों सोरनि गोहोजों होनना बुंनो सानो बेथ' फेल आरो एकदम फुल्लि फेल दिनै 5 बोसोर बिसोरो दंमोन बिसोरो दिनै 5 बोसोर थानानै दिनै मा मावदों मा मावाखै दिनै रायजोफोरनोबो जेबो फोरमाया मा रायलायदों मा रायलायाखै दिनैसिम जेबो फोरमायाखै दिनैसिम ना गावसोरखौनो माने थाबाय थाजानो लुबैदों नामा इलेक्शन फाथिया भिलेज नटिफिकेशन खामा फान्डनि बेलायाव दिनै 13 कोटी बा 13.5 कोटीयाव जोंहा मा जानो 10 लाख सुबुङा 10 लाख बिटिसिनि बायजोआव 10 लाख माहारि दं जोंनि बर' माहारि दिनै बे 13 करोड़ थाखायथ' जेबो जाया बेखौ बिसोर बुजिनांसिगौ आरो माने प्रटेस्ट खालामनांगौ बेनि बिसय बिसोरो